Welcome to my YouTube vlog. Nengkau mana sini bahai? Này, wow, tamam. Wow, tamam merijalis. Oh, ya dah. Ada, mari mungkin. Ekdam jaga kau. Saya tu mojangan ya. Tak ada gede banyak dengar tak ada. Baik je gelinan he. Thangniar na Jwngma ada Alfred Basumatary sani bejen basani jeng dah coramor thangpanise. Bisiro sani jeng so beरायनो दा लामखानो ओंखारदों ओंखायनोथ' थांफानोसै जोंबो दा नोंथांमोना नायलांबाय थादों गासिबो जों दा थांनि ओरैजाय दङ आलफ्रेड आदा आरो जोंमा आदा मोनहैग्रोबाय थ' गाइस बेयाव सान्दुं बोरैबा जालायलायबाय नायनो हायाखै दा जोङो माने आलफ्रेड आदा आरो जोंमा आदा जोंना एलग्रा आदाजों जोङो coramorआव थांफागासिनो आरो ना coramorआव माबायदि जायो नायदो नोंथांमोना भिडिअखौ ओमफ्राय लासै मोजां खोनाया जायोना भिडिअआ नङाबा आवाजा ओमफ्राय So guys, नाय जायगाखौ taman साफा आरोना ओरैबायदि साफा जों न'आव थांनो बालायलायसिगोन दिनै बेनि सायाव आरो सानै इउटिउबार लोगो मोनदों आलफ्रेड आदा आरो एलग्रा आदा जोंनि बर'नि टप इउटिउबारखौ लोगो मोनबाय दिनै आलफ्रेड आदाखौ गाइस नाय भिउसफोरखौ नाइस भिउलै गाइस ओरैबायदि साफा माने मा नैबे मा बुस्थु बेयो मिथिया आंबो मा खेथि खालामोबा बेखौ मिथिया ओरैबायदि साफा जाना दंमोन गाइस coramorआ आलफ्रेड आदा मारै गुमाव दङ गाइस जों coramorआव मोनफैबायानो नै साहा बागानाव एसे ओमफ्राय दा मेन माबायाव प्लेसाव हाबनोसै जोंना लामाया बन्द खालामना दोन्दोंमोन दहायो ओमफ्राय जोंना जोंमा आदाया सोरखौ रायलायनो होखोथाय रायलायनायखाय आरो खुलिना होफिनलायबाय जों हाबलायबाय बे रायलायबाय थानाय समाव जे हाबनो थाखाय रायलायदोंमोन बेयाव जोंना जोंमा आदानि डायलगखौ खोनासं नायदो माबायदि गोदान बायनो गोनां जाबाय आरो होमबालाय नोंलाय स्पर्ट्स मिनिस्टारा हरनायमोन रे नोंलाय मानो थगायनाय होमबालाय इउनिफर्मसो होननानैलाय इउनिफर्म इउटिउब ब्लगिं खालामनायाव गानग्रा बेखौ गोदान बायबाय गोदान बायबाय थायो गोदान बायबाय बेसेबां लाखो जरा बायसोबाय दाना माने इन्ट्रडाक्सन होनला वेलकाम टु माय ब्लग मानो होनला बेयाव आगोलनिया थांबाय गैला आगोलनिया थांबाय आगोलनिया हेक जाबाय आगोलथ' वेलकाम टु माय इउटिउब ब्लग बिदि होनोमोन ना नोंथाङा मानो फैनाय बाहाय जागा ओरैनो टाइम पास जागा बेरायदोंमोन आरो एल'गोमोन एर'प्लेन बाग्रायानो एल' जाला नै लकडाउन जाबाय दालाय माथो थांगोन होमबालाय फायोब्ला माहा हांगोन दालाय बैयावनो येल' इन्स नामा थ' हागोन येल'नो होलानो येल' मोनला होमबा बै बे दामाम दालाङाव थांनांसिगोन बे दालां बा दामाम गोलाव बे दाखालिसो थांखाबाय माथो गोदान दं दा फंबायमोन थांनो नागिरदों गोदान दं नै गोदान बे दामाम बे दालांनि नामा माबा जाबाय बे माबाया माबा जाबाय होननाया सनाय बाथाबारिनि खाथि जायो ओमफ्राय हिनजावफोराथ' थाबायनो हानाय नङा होनदों नामा बे दलङाव आपेल लादोंना लायाखै सान्दा दुगैबोगोन दुगैगोन बेयाव दैया गल' नङाथ' सान्दाव दैया गल' नङाथ' साफा जाबायना गल' नंलाना बे दाउजेंना बावना एकदम साफा सान्दा दुगैनो हासिगोन मोनदों एल'राम मिस्टार एल'राम थांनो दा मारै होनो ओइयाव गेट खुलिबा खुलिदों नामा खुलिदोंबा थांसै नैबे बिथाङा बे जाबाय coramorआव दंफायो नाय वाव दामाम ओरै नाय गाइस ओरै देखायदों दामामखौ एकदम हाइस आरोना जायगाया ओरैबायदि साफा नैला गाइस भिउआ बाब माने दाउजेंनि भिउखौ नुहुरखायो बेनिफ्राय मोजां नांदों आरोना दिनैसो हाबदों आं नै साइडथिंजाय ओमफ्राय भिउफोरखौ बिराद मोजां नांदों नै बेनिफ्रायनो बिलाइखौ ओरै दिरुंजों लाङोनो ओरैजाय ओरै मा होनो बेखौ आदा मा होनो बेखौ आदा मा होनो बेखौ मिथिला नामा नङा कारेन्ट नङा आदा ओइ बिलाइ लांग्रासो नैबे जायगाया ओंखायनोथ' बिलाइखौ बिराद दिरुंजों लाङोनो ओरैजाय
नै आदाया 30K जाबाथाय GoPro बायनोसैनो बिराद मोजां नुसिगोन GoPro लागोन ना आदा wow थ' ओरैजाय थ' ओइ जोंना आलफ्रेड आदाया मोनहैबायानो ओरैजाय सिङाव गोथौ सिङालासि थांनो हायो नामा थांगोन थाङा आदा नोङो नों थाङा गोलैदों नामा जों थांनि र' दे थाथ' आदा सिङालासि थांनि बाब तामान गोथौनि जायगाखौ बाब जंगली मंगली ओइ ओइ आदा गोलैसिमोन जोंना आलफ्रेड आदाया एकदम अन्थाइ गोजा नालाय इसलै मालाय बिसिना GoPro दं GoProजों भिडिअ खालामदों आंना केमेरा मबाइलजों दांगासिनो आइसखालै मुसा दं नामा बाहाय मुसाफोरा बैफोर बहाबा थायो बे हाग्रायाव ना हाग्राबारियाव बेफोर बागानावबो मोनाफोराव बेरायनो हाया बेयाव मोनायाव बेरायनो हायाना आरो हाथियालाय मैदेराथ' आरो थाखायो अ हदायबाबो मैदेरखौ हाथि ना मा होनोमोनलाय मैदेरबो बुङो हाथिबो बुङो हाथिया हारसानि जाबायब्रा आरो इंराजिनि मा होनो होनदोंमोनलाय मैदेरखौ एलिफेन्ट आरो मोसाखौ मा होनो होनदोंमोनलाय टाइगार ना बुङो टाइगार ना नै माबा मोनफैबाय मा होनो करामरनि बे एर'प्लेन बाग्रा जायगाखौ मोनफैबाय आरोना जोङो दा नै मारै नायदो नोंथांमोनाबो जायगाखौ ओरैहाय ओरै गोलाव बिथिंबो ओमफ्राय ओरै नायदो ओरै मोनदो फैनानै गोजोन हाबनो मोननायखाय ए ओमफ्राय जायगाफोरा मारै मोजां ना हामा जायगाफ्रा जायगाफोराथ' हा बेखौबो खोन्थानो हाला मोजां नुदों ने दे आदा मारै मोनखो एकदम जायगायाथ' मोजाङानो एसे मेंबायबो गरमबो बाहाय आरामनो गुसु बार जागासिनो दङ दै सेराव दैया दाहारथार दैनि गाबनायखौ खोनाखादों जानो हागौ खोनाखादों एसे खिन्थु केमेरायावसो फैयोना फैयाथाय साउन्डआ दा गोजानथार ना केमेरायाव फैदोंना फैयाखै मिथिला रेस्ट लागासिनो आरामनो बारा फैगासिनो ओरैजाय साफानो स्रि मोजांथार ओरैनो आदाया माला थांफिननायनि प्लेनखौ माला लादों जेनेबा आं दा जेबो बुंथ'नो हाया माला थांफिननाय जायो जेब्लाखि थानो मोजां मोनगोन थाबाय थानो हागोन एकदम जायगाफोरखौ एक्सप्लर खालामजोबना होगासिनो नाजानोसै मोजां मा आदा एकदम जायगाखौ मोजां नांदोंबालाय नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो शेयार खालामना हो जाहाथे फंबायाबो बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थानो हानाय ना साबस्क्राइब खालामना होदो दे लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय आं दिनै जों दा थांफिननो ओंखारबाय करामरनिफ्राय दे आदा माबा बुंना होदो फंनैसो माबा बुंनो माने मानसिफोरा लेथ्रा खालामसो बेफोर जायगायाव माने लोंनाय बथलफोरखौ बेयाव गारनानै दोनो बिनिखायसो आथिङाव हाबो बागान गेजेराव लोंनानै बथलफोरखौ ओरै गारहरो बेनिखायसो बिदि गारनो नाङा बिदि गारना हाबनो हो आरो दा आदानियाथ' 50K जासिगोन मा पार्टि होगोन ओमफ्राय उनाव 50K जाबाथाय नोंनिया पार्टिखौ जों दा नै आलफ्रेड आदा आरो ओमफ्राय जोंमा आदा जेने जोंना एल'ग्रा होननानैसो सिनायो बिथांखौ जोंमा आदाखौ एल'ग्रा आदा जों माने आरो सानैसो लोगो दंबावो जों जमायै फैदोंमोन आरोना बेयाव वाव जों जयै फैदोंमोन नै करामराव ओमफ्राय दा जों दा बे करामरनिफ्राय थांनोसै ओमफ्राय आंबो जेनेबा आलफ्रेड आदाजों जोंमा आदाजों माने जोंमा आदा मोननाव थांगोन एल'ग्रा मोननाव बिसिनाव थाहैसिगोन बिसोरो ओमफ्राय आं न'आव थांसै आरो आदानिया आथिङा माबादों बाइकजों गोलैनानै आलफ्रेड आदाजों बेजों गोलैदों बाइकजों जेबो जायाखैना थांबाय ओमफ्राय आथिङा एल'जोब्बाय आथिंखौ सेस ने आदा गान हिरो ओ माय गड लुकिं हेन्डसाम आदा एकदम ना जों दा थांनोसै आलफ्रेड आदायाथ' ओइ जोंना सिगाङावनो मोनना दंखायो जोंना आलफ्रेड आदाया ओमफ्राय नै
जों मा दायाथ' आंजों दङ बेना आथिङा खरा जादों नालाय थाबायनो हायाखै बेनिखाय जों सानैबो लासै लासै थांबाय थादों जोंना फट' लानोसै जोंना आलफ्रेड आदा दङ इथिं ओमफ्राय आरो नै जों मा दा गेजेराव थांसै फै ओरै फै फट' लानोसै आदा फै वाव औ दे ओरै फै आदा एकदम माखासे आरो भिउ साबस्क्राइबारफोर फट' लागासिनो एकदम सिख्लाफोरजोंसो आइसलै आदा सोना ला जों दा थांनोसै दा आदामनिफ्राय आदा दे थांसै आरो फंबाय दे मोजाङै आवगायलांबाय था मोजाङै खालामलांबाय था जागोन आदा बाय बाय जों दा थांसै आरो ना गाइस ओमफ्राय ओरैजाय जोंना जंमा एकदम सिगां मोनहैग्रोखायो मोनस्लाबलाया मानसिनो ओरैनो थांलायबाय आरो सिरि सिरि र' बेखौबो भिडिअ लानोसै ओमफ्राय जों ओरै गावसोर लांखानोसै आरो ना बेनिफ्राय थांखानोसै जोङो आदा जों मा जादों भिडिअ लानोसै दे नोंथाङा बेनि फुर ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो शेयार खालाम आरो लाइक खालाम बिथाङा हाजासे हायो साबस्क्राइब खालामना हो थेंक इउ आदा थेंक इउ स' माच गाइस जों दा थांसै गासैबो थांजोबसिगोन ओमफ्राय लामा ससेनिफ्राय जों गावस्रा लांजोबनोसै ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै आरो ना स' गाइस बाय बाय